ब्रह्मआ जोंनो थांखि होलांनायजों लोगोसे जोंनो माखासे हाबाफारि दिनै रनसायनानै गालांदों आरो बैफोर हाबाफारिखौनो दिनैनि दुलाराय फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो बर'नि माहारियारि बार्डेखौ सिगाङाव दोननानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय जों बबे बिथिंखौ मावोब्ला बबे बिथिंखौ जों गोसो होयोब्ला जों बर' हारिया जौगासारनाय बा गेरेमसा हारि जानो हागोन बे बिथिंखौनो जों रोखा खालामनानै दिनै खामानि मावबाय थानाय जादों। दिनै भारत बायदि हादरखौबो जौगासार खालामनो थाखाय भारतनि जाखांबोनाय माखासे लाइमोनफोर भारतनि जाखांबोनाय माखासे फरायसाफोरखौ दिनै गोरों गोरा सुबुं सम्पद बानायनानै हादरनि दैदेनगिरि हादरनि खुंगिरि आरो हादरनि सम्पद खालामनानै भारतखौ मुलुगनि गोहोगोरा हादर गायसननो नाजानाय बायदि जोंनि बर' हारिखौबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जि सान्थौ आरो सानस्रि आरो बे सान्थौ आरो सानस्रिखौनो सिगाङाव दोननानै दिनै दुलाराय फरायसा आफादा बर' माहारियारि बार्डखौ सिगाङाव दोननानै जोंनि बर'नि साफ्रोमबो फरायसाफोर जोंनि बर'नि साफ्रोमबो लाइमोनफोर जोंनि बर'नि साफ्रोमबो फिसाफोर बिथांमोनखौ जाय जेराव गोसो जाय जेरावनो आखा फाखा जाय जेरावनो एसे गोसो दं बिथांमोनखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोननि जिउ राहा दानायाबो बेजोंनो जाथों आरो बिथांमोननि थांनानै थानायाबो बेजोंनो जाथों बिथांमोननि न'खर दैदेननायाबो बेजोंनो जाथों लोगोसे बिथांमोननि गावखौ आरो न'खरखौ दैदेननो हानायजों लोगोसे बिथांमोना गावनि जे लामा बे लामाजों हारिखौबो गोजौ फारसे जों लानानै थांनो हायो। नैबे सिन्था आरो नोजोरजों दिनै बे गेलेनाय हाबाफारिखौबो जोङो थुलुंगा होनानै थांनाय बोसोरनै बोसोरथामसोनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि उन्दैसाफोरनि बल गेलेनाय बादायलायनायखौ मिरुनाङि आसामाव जोङो खुंनाय जादों आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो देग्लाय आरो राफोदसिन खालामनो थाखाय मोनसे थांखि लाबावबाय जे दिनै नोङो जोंनि उन्दै फरायसा बे फरायसाफोरखौ जोङो डिस्ट्रिक्टआव जनेल गेलेहोनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बोरै स्टेटआव गेलेहोनो हायो स्टेटनिफ्राय बिथांमोनखौ जोङो बोरै सेन्ट्रेलाव इन्टारनेसनेलाव जोङो बोरै नेसनेलाव गेलेहोनो हायो बिनि माखासे थांखि बिथांखिनि गेजेरजों रोंनाय रानाय मानसिफ्रा जोंखौ बोसोन होनायनि गेजेरजों जोङो बे खामानिफोरखौ जोङो मावनो लादों। दा दिनै खाफाल मोजां चिरां जिल्ला गेलेमु गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा FC जोङो बड'फा मुङै मोनसे फुटबल क्लाब जोङो दिनै बानायबाय आरो बे बड'फा FCआ चिरां जिल्ला गेलेमु गौथुमनि एफिलिएसन लाबाय गनायथि लाबाय एफिलिएसन लाबाय हिसाबै बे जोंनि क्लाबा चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गासैबो रोखोमनि गेलेनायखौ जोङो बाहागो लासिगोन आरो मैया जोङो सावरायदों मैया जोङो एफिलिएसन लाइजामखौ जोङो नाजावदों फैबाय थानाय आगस्ट दाननि जानो गोनां जेनाखि जनाय जेनाखि आन्डार 30 टुर्नामेन्ट बेवहाय जोङो बाहागो लाहोगोन बिनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो गोजौ फारसे लानानै थांनायनि सिन्था जोङो बेखौ खालामदों आरो बेबायदिजों नङाब्ला जोङो थांनाय बोसोरावबो आन्डार 30 फुटबल खुंबाय चिराङा चेम्पियन जाबाय बै बोसोरावबो जों आन्डार 30 फुटबल टुर्नामेन्ट खुंबाय बै बोसोरावबो चिराङा चेम्पियन जादों नाथाय चेम्पियन जानाय टीमखौ जोङो स्टेट लेभेलाव जों लानानै थांनो हायाखै मानोना जोंहा क्लाब गैयामोन आरो जोंनि क्लाब बेयो जोङो एप्लिकेसन लायाखै आरो बेयो स्टेटआवनो गेलेनो मोनाब्ला डिस्ट्रिक्टआवनो गेलेनो मोनाब्ला बेयो नेसनेल गेलेनो मोननाय नङा बेयो इन्टारनेसनेल गेलेनो मोननाय नङा बै माखासे आख' फाख'खौ नुहुरनानै रोंनाय रानाय मानसिफोरा राफोद मानसिफोरा जोंनो बोसोन होनाय बायदि जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो गोजौ फारसे लांनो नागिरदों आरो बेल' नङा जे जोंनि बड'फा जे FC जोङो दिनै बानायबाय आरो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि जोङो दिनै गनायथि लाबाय बे जोंनि क्लाबखौ जोङो बोरै एकाडेमि महर होनो हायो बेनि सिन्थाफोरखौबो जोङो दिनै खालामबाय थादों। दा बेखायनो दिनै बे गेलेनायजों जोंनि गेलेगिरि जोंनि फरायसाफोरा गावनि जिउखौबो दानो हागोन आरो बे गेलेनायजों लोगोसे मा होनो दिनै गावनि देहा गावनि फिजिकेल बेखौबो राफोद खालामनो हागोन आरो बे गेलेनायजों लोगोसे जोंनि फरायसाफ्रा गावनि साननाय मेलेमनि जौगानाय साननो हानाय
एक्टिभनेस बेखौबो दानानै लानो हागोन जोंनि फरायसाफोर जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि मानगोनां बिमा बिफा नोंथांमोन जोंनियाव मोनसे भुल धारना दंमोन जोंनियाव मोनसे गोरोन्थि बुजिनाय दंमोन गेलेयोबालायनो फरायनो हाया गेलेनोबालायनो मेलेमा खाथिया फरायनायाव गेलेगिरिफोरना उदाया नैबेबायदि मोनसे नाथाय दिनै बिगियानगिरिफोरा बुंदों नाथाय दिनै डक्टरफोरा बुंदों नोंनि देहाखौ फिट लाखिनो थाखायबो नोंनि मेन्टेल फिजिकेलखौ नोङो एक्टिभ आरो फिट लाखिनो थाखाय सासे मानसिनि गेलेनाया नांथारगौ दा बेखायनो दिनै इन्डियायावबो फिट इन्डिया मुभमेन्ट दा बिनि थाखायनो दिनै योग खालामनायनि बाथ्रा बिनि थाखायनो दिनै गेलेनायखौ आरो दिनै लाइमोनफोरखौ बिराद थुलुंगा होनायनि बाथ्रा बेखौ जोङो दिनै नोजोर होनायखौ नुदों दा बेखायनो जों उन जानानै थानायनि बाथ्रा गैया जोंनि फरायसाफ्रा मोजाङै गेलेनांगोन गोसो होनानै गेलेनांगोन आरो बे गेलेनाय आरो बे फरायसा समाव मोजां गेलेगिरि मोजां फरायसा गावखौ सासे जाफुंसार व्यक्ति खालामनांगौनि थाखाय दानिफ्रायनो जोंनि फरायसाफोरा माखौ मावनांगौ आरो माखौ मावनाङा माखौ जानांगौ आरो माखौ जानाङा माखौ रायलायनांगौ आरो माखौ रायलायनाङा नैबे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफोरा दानिफ्रायनो सोलोंनांगोन आखल आखु सोलोंनांगोन लेखा सोलोंनांगोन गियान सोलोंनांगोन मोजां गेलेगिरि जानो थाखाय नाजानांगोन नङाब्ला मोजां गेलेगिरि जानानै आखला मोजां नङाब्ला जाफुंसारनो हानाय नङा लेखाल' रोंनानै डिग्रिल' लानानै आखला मोजां नङाब्ला बेवहायबो जाफुंसारनाय नङा जेरावबो आखलखौ नायो नोंनि हुदाखौ नायो नोंनि रोंगौथिखौ नायो नोंनि बेबहारखौ नायो नों बेसेबां सोद्रोम नों बेसेबां अनजाथाव बेखौ नायो बेखायनो जोंनि फरायसाफोरा बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन आं गुरै खावलायदों आरो दिनै बिमा बिफानिसिम खावलायनो लुबैदों थांनाय समा थांबाय फैबाय थानाय समा ओरैबायदि मोनसे सुजुग बयनिबो थाखाय जौगानायनि थाखाय बयनिबो सुजुग सोलोंनो थाखाय बयनिबो सुजुग बयनिबो दिनै उदाङै हगारदों नैबेबायदियाव जोंनि बिमा बिफाखौ खावलायदोंमोन गोदोनि बायदि नंला जोंनि गथ' गथायफोरखौ गेलेनायनि थुलुंगा लेखा फरायनायनि थुलुंगा मोजां आखल सोलोंनायनि थुलुंगा आरो फोथारसिम गेलेनो थाखाय दोनबोनायनि मोनसे हुदा बेखौ जोङो दिनै खालामथारनांसिगोन अब्लाना बे फरायसाया लेखा फरायनायावबो एक्टिभ जागोन गेलेनायजों बियो सासे राफोद गेलेगिरि नेशनेल इन्टारनेशनेल गेलेगिरि जानो हायाब्लाबो बे गेलेनायनि गेजेरजों बे गथ'साया देहाया फिट जागोन बेमार आजारनिफ्राय रैखा जागोन बे देहाया मोजाङैनो देरगोन बे गथ'आ मोजाङैनो देरगोन मोजां आखलबो सोलोंगोन नङाब्ला बियो बायदि मैया समाव बायदि मैया आखल सोलोंगोन निसा बेसादबो जागोन बहाबा आड्डाबो खालामगोन बहाबा मबाइलबो गेलेनानै थागोन बहाबा बायदि मैया नागिरगोन दा बेखायनो मोजां खामानियाव मोजां बेस्थ'तायाव जोङो दिनै एंगेज खालामनांगोन आङो दिनै गार्जेनफोरखौ आङो खावलायगोन गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनैनि नैबे फिसा फोथारनिफ्रायनो गिदिर फोथार दिनैनि नैबे गामिनि गेलेनायनिफ्रायनो साब डिभिजनेल गेलेनाय बे साब डिभिजनेल गेलेनायनिफ्रायनो डिस्ट्रिक्ट गेलेनाय स्टेट गेलेनाय नेशनेल गेलेनाय बेबायदि खालामनांगोन दुर्गा बर'आ खेबसेयैनो ISL गेलेहैनो मोनाखै हलिचरन नार्जारिया खेबसेयैनो ISL गेलेनो मोनाखै बिथांमोनाबो गामिनि फोथारनिफ्रायनो गेलेजेननाय जायखिजाया जोङो जिर'निफ्राय जागायनानै 1 निफ्राय 2 निफ्राय 3 जोङो बेबायदि थांनांगोन खेबसेयैनो गोजौआव जोङो मोनहैनाय नङा जेरावबो स्टेप थायो जेरावबो जांख्ला थायो बे स्टेप बाय स्टेप जोङो थांनांगोन आरो साफ्रोमबो जोंनि गेलेगिरि बा साफ्रोमबो फरायसा आरो साफ्रोमबो गावनि थांखिखौ होसोग्रा व्यक्तिफोरा स्टेप बाय स्टेप खस्थ' खालामनांगोन फरायसाफोर मिथिबायना